खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामाव मोनबा बिधान सभा बियाबफोराव दिनै उफ्रा बिसायख'थि। भारतनि बिसायख'थि आय'गआ अक्ट'बराव झारखन्ड आरो महाराष्ट्रआव बिधान सभा बिसायख'थिनि अनगायै 47 बिधान सभा बियाबफोर आरो 2 लक सभा मासिफोराव उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ फोसावदोंमोन। बे बोसोरनि जागायजेननायाव सरासनस्रा बिसायख'थियाव दानि एमएलएफोरा लक सभानि थाखाय सायख'जानायनि उनाव बांसिन आयेन आफादनि मासिफोरा लांदां जादोंमोन। आसामाव मोनबा बिधान सभा बियाबफोर बेहाली, बङाइगाव, धलाई, सामागुरि आरो सिडलीआव दिनै 13 नबेम्बराव भट होनाय जागोन। भट साननाया 23 नबेम्बराव जागोन। बे बोसोरनि जागायजेननायाव गोबां एमएलएफोरा लक सभा बिसायख'थिनि उनाव संसदारि बिफावफोराव सोलायनायनि उनाव बे मोनबा आयेन आफादनि मासिफोरा लांदां जादोंमोन। बेयाव खुंथायाव थानाय भारतीय जनता पार्टी भाजपानि 2 एमएलएफोर दंमोन, जेराव सासे केबिनेट मन्थ्रिबो दंमोन। लोगोसे गोरोबथायारि दोलो आसाम गण परिषद एजिपि आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि सासे आरो बेरेखा दोलो कंग्रेसनिफ्राय सासेबो दंमोन। बावैसो जालांनाय बिसायख'थिफोराव धलाई बिधान सभा बियाबनि थान्दैथि खालामनाय बिजेपिनि परिमल शुक्ल बैद आरो बेहालीनिफ्राय रन्जित दत्तआ फारियै काछार आरो तेजपुर लक सभा मासिनि थाखाय जाफुंसार महरै बिसायख'थि गेलेदोंमोन। बेनि अनगायैबो 1985 मायथाइनिफ्राय बङाइगाव बियाबनि गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय एजिपिनि दैदेनगिरि फणिभूषण चौधुरीआ बरपेटा लक सभा मासिखौ देरहादों। बे समावनो सिडलीनि बारग' एमएलए थामहिनबा UPPLनि जयन्त बसुमतारीआबो क'क्राझार मासिखौ आवग्रिनानै गिबि खौरां जादोंमोन। नैथि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभाया सुकुमार बसुमतारीखौ गोसोखांनो खावलायदों। बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभाया बे बोसोरनिफ्राय मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गुदि बर' साहित्य सभाखौ 14 नबेम्बराव बर' सुबुं थुनलाइनि सन्यासि सुकुमार बसुमतारीनि थैनाय सानखौ फालिनो खावलायदों। मख'नो गोनांदि बर' सुबुं थुनलाइयारि साधु सुकुमार बसुमतारीनि थैनाय सानखौ 2006 मायथाइनिफ्रायनो बरमा गुदि बर' साहित्य सभाया सुकुमार बसुमतारीनि सायाव सावराय जथुम आरो थुनलाइयारि बादायलायनाय खुंनानै फालिबोदों। सोलिफु बोसोरनि 14 नबेम्बरखालि बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि अडिट'रियामाव बर' थुनलाइ आफादनि सानाव बर' सुबुं थुनलाइनि सन्यासि सुकुमार बसुमतारीनि गोसोखांथियाव बिथांनि सोमोन्दै खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लानाय जादों होनना रामसियारि आरो खुलाराम ब्रह्मआ रबिबाराव बुंदों। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीआव दिसपुर पुलिसनि जिम्मानिफ्राय खैदिया खारखोमादों, नागिरनाय अपारेसन सोलिगासिनो। सासे खैदिया मंगलबारखालि गुवाहाटीआव दिसपुर पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमालांनो हादों, जायनि जाहोनाव मोनसे गोब्राब नागिरनाय हाबाफारि जागायदों। दायनिगिरि धर्मेन्द्र राय मुंनि सुबुंखौ थगायनायनि केसआव सिगाङाव खानाय जादोंमोन आरो दिसपुर पुलिस थानायाव लाखिनाय जादों जेब्ला खारखोमानाया जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला रायआ गोख्रों रैखाथियाव दंमोन, नाथाय बिथाङा माबोरैबा पुलिस थानानिफ्राय खारखोमालांनो हादों। बे समनिफ्रायनो पुलिसआ दायनिगिरिखौ नागिरनो आरो हमनो थाखाय गोख्रै नागिरनाय हाबाफारि जागायदों। रायआ माबोरै खारखोमानो हादोंमोन बेनि सोरगिदिं थानाय थासारिफोरा रोखा नङा आरो पुलिसआ नायबिजिरगासिनो दं दि बिथाङा माबोरै खारखोमालांनो हाखो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि तिनिसुकियायाव लुबाय थानाय कालभार्टआव कार गोग्लैनायाव 4 सुबुंनि जिउ खहा। 14 नबेम्बरनि फुङाव आसामनि तिनिसुकियायाव गंसे नखरनि 6 सोद्रोमाफोरखौ लाबोनाय गंसे कारआ लुबाय थानाय कालभार्टआव गोग्लैयो, जेराव 4नि जिउ खहा जायो आरो 2 सुबुंफोरा जोखोम जायो। सुलुंनि बायदिब्ला जाब्रबथाया तिनिसुकिया डिब्रुगड़ लामाजों लोगोसे दिहिङिया गावखौ फोनांजाबग्रा बाइपासआव फुंनि 4 रिंगासोआव जादोंमोन। डिब्रुगड़निफ्राय तिनिसुकियासिम थांनाय गंसे कारआ लामानिफ्राय गोग्लैयो आरो मोनसे लुबाय थानाय कालभार्टआव गोग्लैयो। बे गोहोमआ मोनसे नखरनि 4 सोद्रोमाफोरनि थाखाय गिथावना फोरमान जादों, जाय बिहारनिफ्राय तिनिसुकियायाव मोनसे हाबायाव बाहागो लानो थांगासिनो दंमोन। नखरनि 2 गुबुन सोद्रोमाया गाज्रियै जोखोम जायो आरो थाबैनो हरखाब फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेजाव लांनाय जायो। बे गाज्रि दावबायनायाव गंसे स्विफ्ट डिजायार गारियाव सासे 5 बोसोरनि गथ'जों लोगोसे 6 दावबायारिफोर दंमोन। आद्रा थानाय खहा जानांनायफोरनि बैसोखौ 40 निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेराव अनुमान खालामनाय जादों।
जाब्रबथायनि सोमोन्दै गिबि गुदि खिथाया गोख्रैनो नुजादोंमोनब्लाबो बिबानगिरिफोरा दासिमबो नेमखान्थि बादियै खहा जानांनायफोरखौ सिनायनो हायाखै। खाथिनि दिहिंगिया गावनि साखिफोरा जाथाय जानाय जायगायाव गिबिसिन फिन्नाय होग्राफोरनि गेजेराव दंमोन। जोखोम जानायफोरखौ हेफाजाब होनाय समाव जायगानि सुबुंफोरा लामानि खैफोद गोनां थासारिनि सायाव गोथौ रागा जोंनाय फोरमायदों, जाय कालभार्टनि आबुं नङै थासारिखौ मोनसे रोखा रैखाथिनि साननाय महरै दिन्थिदों। जायगानि सुबुंफोरा लुनाय थिखादार आरो बिबानगिरिफोरखौ इयुननि दुखुनांथाव जाथायफोरखौ होबथानो थाखाय बाइपासखौ थाबैनो फोजोबनो खावलायदोंमोन। बाथि खौराङाव दङ शिबसागरनि दलमुख सारियालिनि साखाथियाव बमा बायदि मुवा मोन्दों, गिख्रंथाव थासारि सोमजिदों। 12 नबेम्बर खालि शिबसागर सहरनि दलमुख सारियाली ओनसोलनि साखाथियाव मोनसे गिथावना जाथाय जादोंमोन जेब्ला गंसे जि-जोमनि गलानि मोखाङाव मोनसे सन्देह गोनां बमा बायदि मुवा मोन्नाय जादों। रैखाथिनि बागै गोख्रै जिंगा सिखांनाय बेसादखौ सासे गलादारआ जिल्ला बिजाब बाख्रिनि साखाथियाव मोन्दों। गलादारआ गावनि गला खाथियाव दोननाय मोनसे सन्देह गोनां बेगखौ नुदोंमोन आरो माबा मोनसे गोमोथाव मोनदांनानै थाबैनो जायगानि पुलिसनो खौरां हरो। गागि मावख'गिरिफोर आरो मोनसे जुनिया बम्ब स्क्वाडजों लोगोसे मोनसे गिदिर पुलिसनि नुजाथिनाया गोख्रैनो जाथाय जायगायाव ओंखारबोयो। नायदिंनायनि उनाव बेसादखौ मोनसे बमाजों रोखोमसे मोन्नाय जादों, जायखौ मोब्लिबारि तार, मोनसे बेटारि आरो तारनि फिसा थुख्राफोरजों बानायनाय जादों। बेनि फिन्नाय महरै शिबसागर पुलिसआ ओनसोलखौ रैखाथि होदों आरो आरोबाव आनजादनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां जायगायाव बेसादखौ सांग्राङै दैथायहरनो थाखाय मोनसे बेरफ्रुग्रा अर्डिनेन्स फोजोबस्रांग्रा कम्बल थिसनदोंमोन। अदेबानि बिबानगिरिफोरा गोख्रैनो रोखा खालामनो हायाखैमोन दि बेसादआ मोनसे गोथां बमा नंगौ ना नङा। 6थि खौराङाव दङ आसाम सोरखारा गोजाननि साहा बागानाव सावस्रि जोथोन लाबोनो थाखाय मबाइल मेडिकेल इउनिटफोर जगायदों। आसामनि साहा बागानफोराव गुबैयै गोजान गोजान जायगाफोराव सावस्रि जोथोननि खाबुखौ साबसिन खालामनो थाखाय रायजो सरकारा गोनांथार सावफाहामारि सुबिदाफोरजों सुजुनाय मबाइल मेडिकेल इउनिट (MMU) जागायदों। बे हाबाफारिनि थांखिया साहा बागाननि मावसाफोर आरो बिसोरनि नखरफोरनि थाखाय सावस्रि सिबिथायनि फारागथिखौ फोजोबनाय, जायफोरा गोबां समावनो गावसोरनि आलादायै थानायनि जाहोनाव दोरोङारि सावस्रि सिबिथाय मिरुफोराव सौहैनायाव जेंनाफोरजों मोगा-मोगि जायो। 80 MMU नेटवार्कजों बे हाबाफारिया 514 निबो बांसिन साहा बागानफोरखौ सिबिथाय होनो थियारि खालामनाय जादों, जाय मावसाफोरनि दरखंआवनो जोबोद गोनांथार सावफाहामारि नोजोर होगोन। बे जुनिया महरै डिजाइन खालामजानाय गारिफोरा गोबां रोखोमनि सावफाहामारि आगजुफोरजों सुजुजानाय, बेखौ रोखा खालामो दि बेफोर ओनसोलनि थागिरिफोरा गुवार सावस्रि सिबिथाय मोनो। MMUफोरा थागिरिफोरनो बेसेन नाङै मुलिफोर, डायग्नोस्टिक आनजाद आरो सावफाहामारि सुबुरुनफोरजों लोगोसे गोनां सिबिथायफोर होयो। बे सिबिथाया आसामनि साहा गायग्रा ओनसोलफोराव सिबिथाय गैयै सुबुं अनजिमानि थाखाय सावस्रि जोथोनखौ बांसिन मोननो हाथाव आरो बायनो हाथाव खालामनायाव मोनसे मख'जाथाव आगान। 7थि खौराङाव दङ तिनिसुकियायाव आलफा आइ अपारेसनजों सोमोन्दो थानाय रां दाबिनायनि दायाव सानै हमजादों। उफ्रा एसपि तिनिसुकियानि नायदिंनायाव खामानि मावनाय पुलिस, रौनिया हानजा आरो रौनिया इन्टेलिजेन्स इउनिटफोरा फिल'बारि दुमदुमा ओनसोलाव सोलिबाय थानाय रां दाबिनाय रेकेटजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ खादों। सन्देह गोनां सुबुंफोरनि सायाव आयेन बेरेखा इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्स (आलफा आइ) नि मुङाव जायगानि फालांगियारिफोर आरो हिन्दी रायज्लायग्रा थागिरिफोरनिफ्राय रां दाबिनायनि दाय दं। अक्ट'बराव रां दाबिनायनि मोनसे फारि उनाव हमजानायफोरा जादोंमोन। सानैबो सुबुं जायनि सिनायथिखौ 30 बोसोर बैसोनि अपुर्बा मरान एबा मिदु असम आरो 33 बोसोर बैसोनि अभिजित मरान महरै खालामनाय जादों, मोनसे गोख्रों उनसंनाय नायबिजिरनायनि उनाव हमनाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा बुंदोंमोन दि सानैबो ओनसोलाव खमैबो सानै फालांगियारिफोरजों सोमोन्दो लादों, बिसोरखौ गोबां बिबांनि रां होनो नारसिनदों। आखाइ दैखांनाय आलफा उदखारि अपुर्बा मरान आरो तिनिसुकिया जिल्ला नं. 1 पिठागुरि गावनि थागिरि अभिजित मरानआ भारतारि साजा आयेननि गोबां धाराफोरनि सिङाव दायजों मोगा-मोगि जानांदों। बिथांमोननि बेरेखायै फिल'बारि पिएस केस नं. 34/2024 नि सिङाव धारा 612, 319(2) आरो 308(4) बिएनएस नि सिङाव मोनसे गसर थिसननाय जादों। सन्देह गोनां सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गावसोरनि सोंनाय फिननाय समाव रां दाबिनाय हाबाफारिफोराव गावसोरनि लोब्बा दं होनना सिमान जादों। नायबिजिरनाया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव गुदि खिथाफोर नुजाथिगोन होनना साननाय जादों।